बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बड' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। गासैनिसिमबो खुलुमबाय। बड' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बे बोसोरनिनो आबुं सावथुन मोसा, जाय सावथुनखौहाय बिथां राजा नार्जारिया सुजुदों आरो बिथोन होदों। बे सावथुनखौनो फैगौ सेप्तेम्बर दाननि 12 खालार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामिनि जावलिया देवान क्लाब फिल्डआवहाय दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेनि थाखायनो बै सानखालि नोंथांमोन गासिखौबो फैनानै जोंनि बे मोसा सावथुनखौहाय नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে, বডি এতিয়া নাপাব। পিছত আহক, যাওক। স্যার, जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे, बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजि होलायदों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो, जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। जोंहा दा मोसानि